खुलुमबाय दिनैनि बे 19 नभेम्बर 2025 बे बेलासि समाव बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे बोसोरसेयारि बिबानखौ गोजाम बिबान आरो गोजाम बिबानखौ सेमफायनानै गोदान बिबानखौ दाफामफिननाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासै बाथौ सिबियारि लाइमोन बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै 1 बोसोर बाथौ लाइमोन आफादखौ बिबान दाना होनाय बे हाबाफारिखौ दिनै सोलायनायनि एबा थुंगेनाय समाव फैबाय। बेनिखायनो दिनै बिबानखौ सोलायनानै गोदान आफादगिरि फंबाय देबजित बसुमतारी आरो लोगोसे आफादगिरि लोगोसे नेहाथारियाव जोंनिसा बर' फंबाय बिथांमोनखौ दिनै गोदानै बिबान सायख'फिननाय जाबाय आरो बिथांमोनसिम रोजा रोजा साबायखर बावदों। इयुननि समाव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बिथांमोना हाबाफारिखौ मावलांगोन आरो बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिआव बे बाथौ लाइमोन आफादखौ फोथांना लाखिगोन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफादनिजों लोगोसे आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय गासै बाथौआरि बिथांमोना दिनै बे लाइमोन आफादखौ फोथांना लाखिगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बयबो बाहागो लागोन आरो मोनसे गाव गावनि सानस्रियाव दि थानांगौदि लाइमोन होननानै मोनसे गोसोआव सानस्रियाव आबेग थानांगौदि जोङो सासे बाथौ, बेनिखायनो बाथौखौ फोथांना लाखिनांगौ होननानै आं सानो। बे सानस्रिखौ थागोन नोंथांमोनावबो, बेनिखायनो बयबो बाहागो लागोन उननि हाबाफारियाव आरो बिथांमोनखौ मदद होगोन होननानै आं बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय बेलासि समनि बयनिसिमबो आं गिबियावनो खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे सानावहाय जोंहा जि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जि गोजाम आफाद, बे गोजाम आफादखौ सिफायबाय आरो गोदान आफाद दाफिनबाय। बे गोदान बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान आफादनि आफादगिरि महरै आंखौ सायख'बाय। बिथांमोननिसिम आंनो बे आफादगिरि बिबानखौ होनायलाय जि बोसोनगिरि बिथांमोन आरो जि जोंनि बाथौ सिबियारि फरायसुला लोगो बिथांमोन, आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो मिजिंथियो फैबाय थानाय समावहाय जों नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफादनि जानानै जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ जि खामानि मावनो आखायाव लागोन बेखौ जों मोजां मावफुंलांगोन। गोजोन्थों। होनाय जाबाय लोगोसे फाइल गांसे लोगोसे 2019निफ्राय जेसेबां फाइल दङ एबा बेफोर खबरफ्रा गासै बिथांनि जायगायाव थागोन। दिनै गोदान हिसाबै रेजिस्टार गांनै फाइल गांसे आरो लोगोसे बिथांमोनखौ सामलायनो थाखाय रांनि गोनांथि जायो नङा होमबा, बेखायनो 1000 दा होनाय जाबाय आरो जाबाय दे फारिया जोंहा जोब्बाय। दा बे समाव जोङो बिथांमोननो जोंनि जि जोंहा बिथांमोननो जिथु माबा मोनसे जोंहा गथायनांगोन नङा होमबा, फाइल मोनसे जोङो गथायगोन। बिथांमोना जिथु दिनैनिफ्राय सामलायलांगोन, बिथांमोनल' नङा आंबो थाफानाय जासिगोन। बुंथिगिरिया खोन्थानो जासिगोन आरो खोन्थाबाय, खोन्थाम जासिगोन।